Hello guys, welcome to Film Basuntara YouTube channel. Nontonku pada lagi जाबाय आं दायो दंफैबावो निज्लागुरि पिकनिक स्पटआव निज्लागुरि इक'टुरिस्ट पिकनिक स्पट दायो नोंथांमोना भिउफोरखौ नायलांदो आरो आनबक्सिंब्लाबो नोंथांनाव ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन भिउआ नोंनो जोबजासिम नाय आरो स्किप खालामनाङा नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन नै बेखिनि जाहैबाय बरिया लकेसन बियो जाबाय फट' शुट खालामनो बायदिसिना खालामनो नोंसोर गोसो बायदि खालामनो हागोन आरोखि इन्जय खालामफै बेरायफै नोंथांमोनाबो आं गासैबो साइटफोरखौ दिन्थिलांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बेनो नै मेन गेट बियो बेनो आरो आं दायो हाबलांसिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था स्किप खालामनाङा नै नायना ला भिउसा बैयाव दङ जाहैबाय निज्लागुरि I love Niज्लागुरि नै नायना लादो I love Niज्लागुरि yes enjoy खालामफै I love Niज्लागुरि बहुत बरिया beautiful location beautiful थाबायना दोनसिगोन दे नोंसिना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बेसेबा समायना रमायना बैथिं थांब्ला आरो दालां दंबावो बेसेबा समायना बरिया बरिया बहुद मोजां रायलायजाया मोजाङानो ओरैबायदि मोजां अके अके नै ओरैबो थांग्रा लामा दंबावो जोंनि बरिया आरो बिथिंजाय दंबावोसो नै बेखिनि साइडआ फुख्रि फिसा बानायना दंबावो बरिया सुपार जों दायो फट'खौ लाखांबाय ओमफ्राय दायो नै बेरायगासिनो दङ जों माने फट' सुटाथ' खालामखांबाय नालाय माने बेरायगासिनो दं आरो लकेसनखौ दिन्थिलांगोन नोंथांमोना फुल नायलांना जाबाय भिडिअखौ जोबजासिम नाय जुदि इन्टारेस्ट दंब्ला फैनो इन्टारेस्ट दंब्ला गाबोनखौ फैनो हागोन समफोरखौ फैनो हागोन एनि टाइम फैनो हागोन आरो माने फ्रिखा टिकेटआथ' बारा लानाय जागोन 50 थाखा लादों दस्रानि बायदि नङा आरो माने ओरैबायदि स्टेन्डार्डबो जायगाया बरिया माने दस्राफ्राव बिदि स्टेन्डार्ड मोननाय नङा नैबाव लाहैले ओरैबायदि मोजां स्टेन्डार्ड आरोखि गासिबो थाग्रानो बेफोरबायदि साजायना दोनदों नै बेवहाय सोर सोर फैगोन नै नायना लादों नै र' आं नोंसोर मोनसिगोन मा खालामफैदों नोंसोर मा खालामफैदों मा खालामफैदों नै सोर सोर फैयो नै बेयो जाबाय इलिसा बर' बैयो जाबाय नयन बरगयारि नै बेयो जाबाय जाम्बु बेन मिनिस्टार बिटिसि ओमफ्राय नैबे बारुन शर्मा ओमफ्राय नैबेयो जाबाय उपासना रिजाल बारा बुजिलायलाङा जों बेफोरबायदिखौ माने बारा लेखाबो फरायनाय नालाय ओंखायनो नोंथांमोना नायदो जि इन्टारेस्ट दंब्लानो गोसोफ्रा नोंथांमोनाबो नायलांदो लोगोसे जायगाफोरखौ माबायदि दायो आं बै माबायाव दिन्थिगोन जे मा होनोमोनलाय फुख्रि दं मोनसे फुख्रि दाना दोननाय गेलेग्रा नैयावहाय दिन्थिना नोंथांमोनखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थाबायगासिनो जाखांनाय हाद्रि गोजा लामायानो नै अयथासार हाद्रि आं बैयाव नायगोन दे नोंसोर दिन्थिनि माथो नोंसोरो नाव जावनो गोसो दंना गैया लोगोफोर जुदि नाव जावनो गोसो निज्लागुरियावल' नुगोन बेबायदि माबाखौ मा होनोमोनलाय नावखौ आरो बट बानायना दोनदों आरो ओरैबायदि फुख्रियावहाय साफायानो जिखुनु जा नायलांदो माबायदि दिन्थिनोसै मोनफैथारबाय अके नायदो नै लोगोफोर बेनो जाबाय फुख्रि निज्लागुरिनि ओरैबायदि मोजां नै नावआव गाखोगासिनो दङ नै बैयाव गंसे गंनै दं दे गेलेग्रायाव गेलेनो हागोन आरो ओरैबायदि सुबिदा होगोन देग्लाय माने बेबायदि जाफेरामोन आरो देग्लाय माने आलदा आरो ओरैबायदि मोजां देग्लायथ' आं ओरैबायदि
मोजांसिन मोनबाय देग्लायनि भिउखौ नै जेरैबो नाय समायना रमायना जोंब्लाव माब्लाव दा मोनायाव बैयाव स्टेज प्रग्राम जागोन कालचार नाइट कालचार जागोन बेवहाय नोंथांमोनाबो बाहागो लाफैदो इन्जय खालामफैदो वाव बहुद मोजां गाइस दायो माने लाइटआबो खोमसि जाजेनबाय ओंखायनो माने केसटा सावबाय दे लोगोफोर केमेरायाथ' बारा मोजां थेवबो नै नायलांदो माने गेलेग्रा बायदिसिना दं आरोखि नोंथांनो दिन्थिगोन माने इन्जय खालामबाय आरोखि नोंसोरो माने मेला सिस्टेम एकदमबारे पिकनिक स्पटआनो वाव सुंदर सा जायगा बहुत बढ़िया अच्छा लगा तो लाइक सब्सक्राइब बढ़िया गेलेलानो टिकेटआ बेसेबां गोरलैफोरनि सोलोंनांगौ 50 थाखा सोंदों ओरैनो उन्दैफोरनि 50 नाय लोगोफोर नायनाय टिकेटआ 50 रुपिस टिकेटनि ना माथो औ टिकेटनि 50 रुपिस माने टिकेटआ 50 नो नै आं गाखोबाय इन्जय खालामबाय गोरलै लोगोफोर दङब्ला नै इयाव गाखोफैनो हागोन ब्रेक डान्स वाव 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 बरिया आं गाखोनोसो लुबैबाय देरद्रायनायालाय गाखोथारगौमोनलां देरद्रायबायना आं माने गाखोनो हाला नै बेफोरबायदि मोनो नै सना कि सना वाव बरिया और कितना का ये वाला अलग-अलग दाम है ना अलग-अलग गाइसमेन नहीं सिख्लाफोरनि थाखाय बेफोरबायदि बानायना दोनदों बरिया माने देलायालाबो बेयाव देलायफैनो हागोन आरो नै बेगफ्रा बेरायनायनि नामै लांनो हागोन नै बरिया दं बेगफ्रा बरिया वाव लेडिसफोर गासैबो वाव बरिया आरो बिथिंजाय नै ओरैबायदि मोजां दंबावोलाय हनै जाग्रा बायदिसिना दाना मा जानो गोसो जाबाय चावमिन जानो ना मम' जानो ना दाउ हांनाय जानो ना मा जानो गासिनो जाफैजोब नै गोसो बायदि दं नै मोनाबायमोन दे लोगोफोर नै दै बथलफ्रा एभेलेबेल दं वाव दखानखौ ओरैबायदि गाहायावसो बानायफैखादों देग्लाय खारन जेबो प्रब्लेम जायैनि हाद्रि जायैनि वाव बरिया नाइस जायगा दुकान की दुकान दामी दुकान hello bro oke new friend मिल गया जानो गोसोब्ला जाफैनो हागोन बरिया अमा खोमा मा चेनेलनिबा फैलाव बसुमतारी इउटुब चेनेल बरिया गाइसमेन नै लामा सावनाया मेजेम जेबो मिथियालै सावनाया ओरैबो दंबावो नै दामी फुरा अमा हांनायनि बे मोनसेयाव बेसेबां लायो बेयो औ 100 गोजा गासिबो 100 लायो 100 गासिबो 5टा पिस थागोन बेयाव 100 नि बरिया आरो बेवहायबो दं नै दासो बानायगासिनो बेयावनो वाव बेयावबो नै बरिया जाफैनो दाउ हाङो बरिया मुसु जाफै इन्जय बरिया दामी oh my god दुकान की दुकान बहुत सारे दुकान वाव गारि थाव जोबदोंब्ला बेयावनो सोना लांनो हागोन पेट्रल दखाननो जानो गोसोलागासिनो
बेखिनियावनो लोगोफोर भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्ट मोनदोंब्ला शेयार खालामना होदो, साबस्क्राइब खालामना होदो आरो आंनि बे फिसा चेनेलखौबो नोंसोर गिदिर खालामना होदो गोख्रैनो, माने जेन' मोजां भिडिअस कन्टेन्टफोर लाबोबावनो हानाय बायदि। जुदि नोंथांमोनाबो फैनानै बेयाव गोदान बोसोरनि मुङै इन्जय खालामफैनो हागोन। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।